हेल' लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब आंनि चेनेलखौ। दा जोंनि गामिनि ओंखाम गोरलै जानाय रायजोफोरनि फोरबोआरिनि ना सायगासिनो दङ जोङो, बयलार सायगासिनो दङ, ओमफ्राय बिदिनो बायदिसिना बहुद खामानि मावदों आरोना, रायजोफ्रानो मावनांगोन जोंनो मावदों आरोना। ओमफ्राय हिन्जावफोरा नैथिं मैगं सायदो, आलु जिरदो बायदिसिना खालामदों आरोना। जोंनिफ्राय ओंखाम मैगं संनाया लाहार-फाहार जागासिनो दं आरोना। ना एवग्रोबाय, ना एवदों, ओमफ्राय ना फ्राय, बयलाराबो लाब्रा जागोन, भाजा जागोन, गोरान भाजा एसे सिदोब सिदोब आरोना। जों दा नै ओंख्रि संनाय मानाय लाहार-फाहार आरोना। जोंथिं माइरं ओंखाम संदो, बिथिंनिफ्राय आदाया माने ना एवगासिनो आरोना। बयलाराबो जाखाजोब्बाय गोदानाया, नायाबो खेबसेनो एवनाया पिसफोर सोमदों बेयो, ओमफ्राय बयलार आथिंखौल' गिदिर आरोना। बेखौ जों दा जानो थाखाय खालामदों आरोना। बेनिफ्राय दा बाथौबो आर'ज सावजोब्बाय, माइनावखौ दा लांनायनि बर'नायनि सुरु खालामबाय आरोना। बर'नखांबाय आरोना बाथौनिफ्राय। दा बिनिफ्राय मन्दिरनिफ्राय बिराद गोजान लांगोन आरो साहा गोजानथार आरोना। दा सुरु लागासिनो दं आरोना। जेरै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनो लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव नायलांबाय था होमबा ना। नै मन्दिरनिफ्राय लाबोबाय आरोना, लामायाव फैबाय आरोना, माने मन्दिरनिफ्राय ओंखारबाय, दा लांबाय थादों आरोना, लांनोसै दा। ओमफ्राय दा नायलांबाय थादों नोंथांमोना। जायनि न'खराव माइनाव लाबोदोंमोन बिसोरनि न' मोनफैबाय आरोना। दा लामायाव माने बै माइनाव लाग्रा गथ'फोरनि आथिंखौ सुना होगोन आरोना। ओमफ्राय दा बाजैया सुगासिनो दङ, नोंथांमोना नुगोन दा देखायगोन खाथियाव। बिदि आथिंखौ सुयो आरोना जोंनि माइनाव थिसननोबा लाबोबा, जोंनि बाथौ नेमाव बिदि। बिसोरनि न' मोनफैबाय आरोना। नै बाख्रि खाथि मोनफैबाय आरोना। बाख्रिया गोदान नालाय, बाख्रि गोदानाव लाबोदों आरोना माइनावखौ। नायलांबाय था नोंथांमोना। बिसोरनि न' मोनफैबाय आरोना, सिथ्ला मोनफैबाय। अन्थाइ गोजा सिथ्लाया इसोरना न' बनायदोंमोन नालाय, बाख्रि बानायनाय, न' बनायनाय बेफोरनि अन्थाइनि दाबो माने बिसोर साफा खालामाखै आरोना। बिनो आरोना बाख्रिया गोदाना। नायना ला नोंथांमोना। बाख्रि गोदान आरोना, बाख्रि गोदानाव माने माइनाव थिसननोसै आरोना, माइनाव गोदान थिसनो आरो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय गोदान नायदों बिसोरो लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो कमेन्टआव खोन्थाहर।
माइनावखौ दा माबासिगोन आरोना थिसनसिगोन सिङाव नायलांबाय थादों होनबा नोंथांमोना भिडिअखौ ना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबलांदो नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनोबा कमेन्टआव खोन्थाहर माबायदि जादों भिडिअ बानायनाया आं माने गोदानसो नालाय बारा मोजां मिन्थिजोबाखै बारा मोजां बुंजोबाखै दा बेयो लास्ट आरोना जोब्बायमोन जोंनि माइनाव थिसननाया दा साहा पानि लोंगोन मानसिफ्रा बेनिनो रंजादों आरोना सानैसो मानसिफोरा माने जोंनिया बिदिनो रंजाखायो जोबनाय समावहा गोजोननाय थाबाय नोंथांमोनखौ नायनायनि थाखाय